खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि गायसनथाइ सान फालिनाया जोबनानै थांबाय। खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि गायसनथाइ सानखौ दिनै सानसेनि हाबाफारि लानानै नलबारि जिल्लानि बेन्दोआव थानाय साकेरकुसिनि श्री श्री दुर्गा मन्दिरनि न'ब्लाङाव खुंदों। मख'नो गोनांदि थांनाय 2015 मायथाइनि 18 जुलाइआव बर' हारिनि थामोनथा रैखाथि थांखिखौ लानानैनो खौसेथि बर' सुबुं आफादखौ दाफुंनाय जादोंमोन। आरो बे हाबाफारियाव फुंबिलिनि 9 रिंगायाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया। बेजों लोगोसे सावराय मेलाव जर'खा आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा। बेनि उनाव खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि सुक्लेश्वर गयारीया मुंख्लंफोरनिसिम बिबार बावजेननानै हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। लोगोसे बे हाबाफारिया जोबनानै थांनायनि उनाव 2025 मायथाइनि HSLC आरो HS आनजादाव साबसिन अनजिमा लाना उथ्रिसारनाय गासै सा 32 फरायसाफोरनो मान बावनाय बरायनायजों लोगोसे बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायनि बानजायनायाव साफ्रोमनोबो 10,000 रांनि अनसुंथाइ गथायो। खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिनि सामलायनाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो BKWS नि गाहाय खुंगिरि महिनीश्वर बसुमतारिया। बेनि अनगायैबो BKWS नि मावफुं सोद्रोमा आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि आरो गोबां रायजो राजानि नुजाथिनायाव बे हाबाफारिया जानानै थाङो। लोगोसे BKWS नि मासिगिरि अनिल बसुमतारी बिथाङाबो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। दिनैहाय नलबारि जिल्ला साकेरकुसि बावहाय खौसेथि बर' सुबुं आफादनि थुंगा 12थि गायसनथाइ सान बेखौ फालिनो जे थांखि लादोंमोन बे थांखि बायदि दिनै हाबाफारिखौ नुजाफैनो मोनदों। आं इनाय गोजोननाय मोन्दों। गुबैयैहाय खौसेथि बर' सुबुं आफाद बे 12 बोसोराव आगान सुरबाय। बे 12 बोसोरनि गेजेराव जोङो माखासे खामानि मावबोबाय BTC बायजोआव थानानै। BTC बायजोनि बर'फोरनि राजखान्थि जेंनाखौ लानानै, सोलोंथाइ जेंनाखौ लानानै आरो माहारियारि जायफोर जेंनाफोर दङ, राव हारिमु थुनलाइ गासैबो जेंनाफोरखौ लानानै खौसेथि बर' सुबुं आफादा हाबा मावगासिनो दङ। दा जाफुंनायनि बाथ्रा बुङोबा बा जाफुंनि बाथ्राफोरखौ सावरायनांगौ जायोबा गोबां मावनो गोनां दंबावो। जों बेवहाय खौसेनि जों खामानिखौ मावलांनांगोन, बे सैथो बाथ्रा। बाथ्राया जोङो जोंनि थानाय जि दाबि दावाफोर जायखौ जोङो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों लाना फैदों बेफोरनि दफाफ्रा दाबो मावफुंजाजोबाखै। माखासे मावफुंनो गोनां दंबावो आरो आबुं मावफुंनायखौ जोङो आरोबाव एसे सम जों नेबावनांगोन। मिजिंथिदों जोङो फैगौ 2026 मायथाइनि आसाम एसेम्बलि इलेक्सननि बा बिसायख'थिनि सिगां माखासे गोनांथार जि जोंनि दाबिफोर दङ, जेंनाफोरखौ जों मावफुंजागोन होनना जोंहा फोथायनाय दङ। दा जायखि जाया दिनैनि नैबे समा 18 जुलाइ 2014 मायथाइमोन बेयो, थांनाय 2014 मायथाइ सानजाना नोगोर सिभिल हिसाबै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बावहाय खौसेथि बर' सुबुं आफादखौ जोनोम होनाय जादों। आरो बेनि गेजेरजों दिनैहाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बर'नि 3थि गोजोन गोरोबथायाव मोनसे सागानगिरि आफाद हिसाबैबो जोङो बाहागो लाबोबाय। आरो बेनि गेजेरजों बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथाया दिनै दाफैजाबाय। नाथायबा दाबो गोबां खामानि मावनो जा आद्रा दङ। जाय आद्रा खामानिफोरखौ जों मावफुङाबा बिसायख'थिसिम थांनो हानाय नङा। आरो जेब्लासिम बिसायख'थिसिम थांनो हानाय नङा अब्लासिम जोंनि रां बावजा मोननायफ्रा आबुं जानाय नङा। आरो जोङो रायजो राजा आइ आफा लुबैनाय बायदि बा जों लुबैनाय बायदि खामानि मावनो साननाय दङब्लाबो जों मावफुंनो हानाय नङा। मानोना माबा मोनसे मावफुंनो गोनां जायोबा जोङो रांखावरिनि जि फैयो नालाय, बाथ्रा फैयो नालाय। रांखावरिया जोंहा मोजोमथि नंखाय जोङो सनखुसनिफ्राय सदियासिम आरो बराक सेरफांआव जोङो गं 22 जिल्लायाव राननांगौ जानायाव बे जों मोननाय 14,85 लाख राङा बे 14,85 लाख रां बेयो थोजासे मालाबाबो जानो हाया। जोङो गभर्नमेन्टखौ बुंबाय थादों, नारसिनबाय थादों, जोंनो राङा नांबावगौ। रायजो राजाया खामानि मावनो लुबैदों, जों मावनो लुबैदों, ओंखायनो जोंनो रांखौ बारायनांगौ। बेखौ नारसिनबोदोंबाबो बे दा मोगथां महर मोनाखै। आरो जोङो बुंनो थाङोबा जोङो स्पेसियेल पेकेजनिफ्राय जोंबो रांखौ मोननांगौ बाहागो बेखौबो जों मोननो हायाखै। बेनि थाखाय जों सानबाय थादों। ओंखायनो जोङो स्पेसियेल पेकेजनि थाखायबो बोरैहाय जोङो मोनगोन बेनि थाखाय जोङो खामानि मावनो नाजाबाय थादों। जायखिजाया जोंनि नाजानाया थागोन, मावफुंलांनो नाजागोन। दा जोंना बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथाया गिबि खोन्दोनि गामि फोसावनाय जाबाय। गिबि खोन्दोनि गामि फोसावनायाव जोङो गं 958
गं गामिखौ जों फोसावहोनो हाबाय आरो नैथि खोलोब फैबावगोन आरो जानोबो हागौ थामथि खोलोबसिम थांगोन दा बेखौ नायोबा जोंनि बर' कसारि अनसाय गावहारि खुंथायनि जे जों बिसायख'थिखौ थाबै मोननो लुबैदों बेयो जेसेबांसिम जोङो जाफुंहोनो हायो नाजाबाय थागोन सरकाराबो बाथ्रा होनाय बायदियै खामानि मावनो नाजादों नाथाय जों नुनायाव गामिया सिगाङाव नटिफाइड खालामग्रोजानांगोन फोसावग्रोजानांगोन सरकारनि दारै बेनि उनावसो बियाब दागोन आरो बियाब दाखांनायनि उनावसो जोङो बिसायख'थिखौ गेलेहैनो हागोन बे बाथ्रा दायो दा बेनि थाखायथ' जोङो सरकारजों रायलायबाय थादोंबाबो जों लुबैनाय बायदि फिथाइ मोनथ'वाखै आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों खौसेथि बर' सुबुं आफादजों बा जोङो बिटिआर माने गभर्नमेन्ट आरो जोङो BKWC माने बर' कसारि अनसाय गावहारि खुंथाय जोङो सम सम ज' ज' रायलायदों आरो जों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिखौबो लोगो हमदों जोंनि जेराव फोरोंगिरिनि आंखाल बा जोंना साबेसे फोरोंगिरिया थैलांखो साबेसे फोरोंगिरिया रिटायारमेन्ट जालांखो बे खालि पस्टफ्राव जोंनि बिजाथि सोसननांगौ बर' फोरोंगिरि सोसननांगौ बर' स्कुलखौ सरकारि खालामनांगौ होननानै जों दाबि होबोबाय थादोंबाबो बे जों लुबैनाय बायदि जायाखै बाथ्रा होनानै दोनदों गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया थाबैनो बिटिसिनि बायजोआव मोनसे स्पेसियेल रिक्रुटमेन्ट खालामनानै बे आंखालखौ सुफुंना होगोन होननानै बाथ्रा होनाय दं दायो जों नुनो मोनो बेयो माने जोङो लुबैनाय आरो सरकारनि मावनाय बावहाय माखासे मालाबा जों मोनथिस्लाबै माबा जेंना आरो सरकारहाबो गावसोर एजेन्डा थायो बे हिसाबैनो जि मोनसे जोङो लुबैयो बा जों जाय समाव जाजानायखौ लुबैयो बेबायदि जानांगौखौ जोंहासो मिजिं थानो हागौ जोंसो लुबैनो हागौ नाथाय सरकारा जोंनि लुबैनाय आरो जोंनि साननायजों खारफाजोबनो हाया माखासे जेंना थायो बिथांमोनहा अब्लाबो जा फोथायनाय दं दिनैनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार आरो लोगोसे डक्टर अनुज पेगु बिथांमोननि दैदेननायाव आरो मानगोनां जोंहा बिश्व दैमारि बिथां दङ स्पिकार बुंथिगिरि बिथांमोननि दैदेननाय बा बिथांमोननि सरकारनि गेजेरावनो माबा मोनसे मोजां मोनसे सुस्रांनाया बा जोंनि दाबि दावानि जाफुंनाया मोगथां जानानै फैगोन होननानै जोंहा फोथायनाय दं